बुंफोरलांबाय निश्चय खोनासंगिरिफोरा आरो बिथांनि सावरायनायनि सायाव रायदावनो सानदों आरोना बुजिनाय मोनदों आरो गावबा गावनि जिउआव एसेबाबो थुलुंगाजों लोगोसे हेफाजाब होगोन होननानै आङो आसा खालामो। दा बे समाव जोंहा बे हाबाफारिनि जोबनाय उनाव मोनसे गोनांथार हाबाफारि जोंहा फैगासिनो। बे हाबाफारियानो जाहैबाय खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि। हाबाफारिनि आयदानि मुंखौ दोननाय जादों आइजो आं आइजो बर' आइजो। बे आयदा मुंनि सायाव जोंहा खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया फैगासिनो दं। दा खन्थाइ आवरायनाय बे हाबाफारिनि सिगां आङो मोनसे मोसाखावरि हान्जाखौ आङो जौसांसिम आं लेंहरनो सानदों। I can see a Hazo dance